जोंनि बिटिआर सरकारा मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव देग्लायनि फार्स्ट स्टेजआव जोङो बिटिआर ओनसोलाव 60,000 जोङो मानसिखौ टारगेट लादों अमा फिसिनायनि गेजेरजों जोंनि रांखान्थि बिथिंखौ जौगाहोनायनि थाखाय जायखौ जोङो पिग मिशन बर'लेण्ड पिग मिशन होननानै बुङो। जोंनि साननाया जुदि रायजो राजाफ्रा हेफाजाब होयोब्ला जोंहा फोथायनाय जों साक्सेसफुल जागोन आरो जोंनो दिनैनि जा गोनांथि जादों सानसेयावहाय 1 लाख केजि अमा बेदरनि बेखौ जोङो सुफुंनो हागोन होननानै जोंहा फोथायनाय दङ। जेखियानो जायाथों आं हामबाय होनदों जोंनि चिफ मिनिस्टार बिथां मानब गेदेर हिमन्त बिश्व शर्माखौ, मानोना बिथाङा बाहेरनिफ्राय फैनाय अमा आरो दाउ जि इम्पर्ट खालामो बेखौ बन्द' खालामबाय। बिनि थांखियानो जादों जोंनि हालामाव फिसिनाय जा अमाफोर बा दाउफोर बिनि मार्केटआ खोब गोग्लैसोदोंमोन आरो मार्केट गैयिनि थाखाय जोंनि मानसिफ्रा अमा फिसिनायनि बेलायावहाय एसे गोहैलो खालामदोंमोन। बेबाराव जोंनि जा फिसिग्राफोर आबादारिफोर बिथांमोना खोब गोसोआव इनकारेज मोननानै खामानिखौ मावलांनो हागोन जोंहा फोथायनाय दङ। आरो दिनैनि जा हाबाफारि बे हाबाफारिया 14 नं चिरां दुवार बियाबनि सिङाव जोंनि मोनजि प्राइमारिनि बा मोन 9 VCDCनि सिङाव जेसेबां मानि आबादारिफोर दङ बिथांमोननो जों माबोरै अमा फिसिनांगौ साइन्टिफिकेलि बेनि ट्रेनिं होनायनि हाबाफारि। बेखौहाय फिसिग्रा जायफ्रा अमा फिसिग्रा बिथांमोना मोननो थाखाय मा डकुमेन्ट्सफोर होनो? डकुमेन्ट्सनिथ' बेफोरबायदि बेनिफिसियारिफोरनि गोनांथि गैया, खिन्थु जुदि सोरबाया सेल्फ हेल्प ग्रुप हिसाबै लांनांगौबा बेयावथ' सेल्फ हेल्प ग्रुपआ रेजिस्टार जानांगोन। अब्लाबो बेखौ जोङो सेल्फ हेल्प ग्रुप हिसाबै जों नोजोर होआखै, बेनिफिसियारि हिसाबैसो नोजोर होदों। जायफ्रा खोब फिसिनो गोसो खिन्थु इक'नमिकेलि बिराद दुरबल, फिसिनो सानबाबो फिसिनो हायाखै, बिथांमोनखौ नोजोर बोनानै बे राहा लामाखौ लानाय जादों। गामि ओनसोलाव गोबां अमाफ्रा बेमार जानानै थैगासिनो, जायनि थाखाय बेफोरखौबो ट्रेनिं होगासिनो दङ। दा आफ्रिकान स्वाइन फ्लु फैयो बेनि खुनु भेक्सिन गैया। आफ्रिकान स्वाइन फ्लुनि अनगायै गुबुन जेसेबां मानि स्वाइन फ्लुनि फ्लुफोर जोनोम जायो, जेरै हमनानै ला जोंनियावथ' लकेल लोमजाबाय थाखायो जोंना अमाया, बेखौ जोङो सरासनस्रायै गोरलैयैनो फोसाबनो हायो। बेफोरबायदिखौनो जोङो साइन्टिफिकेलि जों बर' हारियाथ' बबे जारिमिना मोनदांस' हायै समनिफ्रायनो अमा फिसिबोखादों, खिन्थु बेखौ जोङो साइन्टिफिकेलि बाहायनो रोङाखै, फिसिनो रोङाखै, जायनि जाहोनाव जोङो इक'नमिकेलि अमा फिसिनायनि गेजेरजों गाबथानो हानाय राहा लामाखौ जों बांद्राय बानायना लानो हायाखै। थारमाने जोङो साइन्टिफिकेलि खालामनो हायाखै। बेखौनो जोङो साइन्टिफिकेलि खालामनायजों लोगोसे बेमार आजारनिफ्राय रैखाथि मा मोननो हायो बेनिनो ट्रेनिं लानाय जादों।